no hambai belai ke tini जों फाइलाइमान इनके DWS फाइलाइमान इनके जों कायसा एप्लीकेशन याफार लाइखा तमान इनके सिनी तै 2 बছर आराय बছर काखना तै जों माया सिनी सेन्जन कमप्लेक्स रायो बिसिओ इनके सिनी सेन्जन कमप्लेक्स जों तै सिमाया किसा सानो हानि बाङै जों अरो SDO DWS नि SDO थानि एप्लीकेशन जों याफार लाइफाइखा बबो यासागै नाखा के जोंनो 17 खा 4-5 दिन बिसिङनो आं बिजित फाइफाइनाय नैबो कक नारखा दैमा यांमान बोसोराव बालखा 2 बोसोराव लाइखना जों अटैनो यूज खायनाय है का फैमिली बोसोराव तामो बमाके यूज खायो सिनि फैमिली और जागा 24 रो अंग 24 रो फैमिली तमाने मला और बारा स्कूल कॉम्प्लेक्स बा और निवो बारा तंगनाय रो बाइके 24 तै बुसि तंगो हायफानो जों 24 नो और निवो सिगनेचर ना लाइखा आसुक 2 इयार काय थांखा सनामजा गया अबन सिगां रग नग ति मालाय फायगा तिरो सागा साफाया दिनिन फास साफायो दिनिन फास साफायला हा आसु माया तंमान ताम साया थांनायबो जों वाइसा साफायगा आफोखे मालाय लिया जों SDO बाय ताबोखे मालायखा के ताबो बहायनो बिजित खायफायसिनाय बेलायनो गाहाम खानि रक फायमानि नै बसाखाता ओ जागोन बुं बरं गमा सेन्जन कमप्लेक्स वो आरो किसा कक साथाय जंजाल जोंनि वान सबनाय कांके सेन्जन रायो के बके जोंनि खुंथाय बारा रनिबो किसा प्रपार जागा नै जों हुइमान आ जागाव से अम हायति माय अंतव आसु बसो कांके अनो जागा कोना कोनी हते सुने तै बुसिनि खुंथाय बारा रं बिसिं तंजानाय र बरो खेब तै बुसि कष्ट मानै तंगो अब जों कामाके सायमानो हानबाङै आ जों बेलायनो तमानाय वान सब थाय जों अब हायरगनो दाक्ति जों रिपोर्ट बु खायथाय जोंनि माया जे जागा तंमा जागा रावबो कासग्रयानि रयरानि ओंथों अब जोंनि फयमोन गभर्नमेन्ट न हामबाय